खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावबाय। बे टपिकआनो जाबाय जिसु ख्रिस्टआ गोसोनि दर। जिसु ख्रिस्टआ गोसोनि दर। बे टपिकनि सायाव जों इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंनो हास्थायदों जों दान्दिसे इसोरनि बाथ्रायाव जों ध्यान खालामो। जों मोनसे बाइबेल पार्टखौ फरायनानै खोनासंग्रोनि जोंनि गोथार शास्त्रआव गोथार बाइबेलाव इसोरा जोंनो मा फोरोंदों बेनि बिसयै जोङो मोनसे बाइबेल पार्टखौ जों फरायनानै खोनासंनि। 1 करिन्थियआव 3 अध्याय 16 आरो 17 पद मोननै पदखौ जों फरायनानै खोनासंनि। नोंथांमोना खोनासंदो। नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन, मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार। बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनि। इसोरा पाउलनि गेजेरजों गोथार शास्त्रआ जोंनो मानसिफोरनो फोरमायदों। मारै फोरमायनो हास्थायदों? नोंसोरो इसोरनि गोथार न', नोंसोर इसोरनि गोथार न' आरो बे गोथार न'आव इसोरनि जिउआ थायो। आरो बे गोथार न'खौ सोरबा जुदि खालाय खालामोब्ला बियो आद्रि खालामजागोन बिफाजों, इसोरजों। आरो बे गोथार न'आ नोंसोरनो। इसोरनि जिउआ नोंसोरनि मानसिनि जिबनाव थायो, मानसिनियाव थायो। आरो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों बेखौनो जोंनो फोरोंदों, मानसिनो बेखौनो फोरोंदों। मानसिनि जिउआ इसोरजों होजानाय नङा, बियो गुबुन माबा मोनसे मिथि मोनै सोरबा सासे मानसिखौ बानायनाय। गोथार हांखौ, गोथां जिउखौ इसोरासो होदों। मानसिया सानसे थैगोन। मोदोमनि थैनाय आरो जिउनि थैनाय बे बिथिङावहाय जों सानसे इसोरजों जोङो बे जोंनि जिउआ इसोरनि आखायाव होनांगोन, इसोरनि आखायाव होनांगोन। दा बेनिखायनो संसाराव थांना थासान्दि मानसियाबो बिगोमा दङ। बे जिउआ बिगोमा दङ। बे जिउखौ इसोरनि आखायाव गोथारैनो होनो नांगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जहननि 10 अध्याय 7 पदआव बुंदों, आंनो मेन्दाफोरनि दरा, अर्थात आंनो मानसिफोरनि दरा। आरो बे दरा जिसु ख्रिस्टआ जुदि जायोब्ला मानसिनि जिबनाव रैखाथि गोनां जागोन, रैखाथि गोनां जागोन। आरो जुदि मानसिनि जिबनाव बे संसाराव जिसु ख्रिस्टआ मानसिनि अन्तराव, मानसिनि गोसोआव जुदि दर जायाब्ला, जिसु ख्रिस्टजों गमदेन जायाब्ला, जिसु ख्रिस्टजों थाफायाब्ला जों सानसे थैगोन, सानसे जों थैगोन। बेनिखायनो पाउलनि गेजेरजों गोथार शास्त्रआ बेखौनो जोंनो फोरोंदों। बे संसारनि गासै मानसिफोरा इसोरजों, इसोरनि जिउजों जिउखौ आद्रि खालामोब्ला, आद्रि खालामग्रा साफ्रोमबो आद्रि खालामजागोन। मानोना नोंसोरो मिथिया बे गोथार न'आ नोंसोरनो। इसोरनि जिउआ मानसिनि जिबनावसो थायो। बे जिउआ इसोरनि होनाय। मानसिनि जे गोथाङै थानाय बे जिउआ इसोरनि होनाय। बबे समाव नोङो गोमोरलांगोन, अबथिरा बेखौ रावबो मिथिया, इसोरासो मिथियो। दा बेनिखायनो थांनानै थासान्दि मानसिया गोथारैनो थाबायनो थाखाय, गोथारैनो जिउ खांनो थाखाय बे शास्त्रनि गेजेरजों मानसिफोरनो फोरोंनो हास्थायदों इसोरनि जिउआ। फर एग्जाम्पल, अनलायग्रा लोगोफोर, जोङो जोंनि थाग्रा न'फोरखौ जोङो मानि थाखाय जों दर बानायो? गंफ्रोमबो न'खौ दर गोनां खालामो।
मानो जोङो बेवहाय गथ' गथाय थागोनखाय सैमा अमा गाज्रि मोजांफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जोङो दर खालामो आरो जोङो बेजोंबो सन्तुष्ट जाबावा जोङो वाल खालामबावो न' सकखौ जोङो वाल खालामनानै लाबावो बेरा खालामनानै लाबावो बे मोनसे मानसिनि देहायारि सांसारिक जिबनाव रैखाथि खालामनाय सांसारिक जिबनाव रैखाथि गोनां खालामनाय बे दरआ गावनि न'खरखौ सेभ खालामनायनि थाखाय जुदि खालामोब्ला बै गोसोआबो मानसिनि गोसोआबो दर गोनां जानांगौ पावला बे बाथ्रानि गेजेरजों जोंनो मिथिहोदों इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों बेनिखायनो जोङो बे संसारनि मानसिफ्रा इसोरनि आखायाव जिसुजों गुमजानांगोन आरो पाप मावग्रा साफ्रोमबो आद्रि खालामजागोन गोथार शास्त्रआ बोसोन बिजाबनि 29 अध्याय 1 खराव बुंदों सल'मना जायहा गले गले बानजायनायखौबो लाया बे मानसिया सानसे थैगोन बे मानसिया आद्रि जागोन जायहा मूर्खनि लामाजों थाबायो जायहा निन्दिग्राफोरनि लामायाव थाबायो जायहा सिखाव खावो जायहा फोथाय खेबस' जायहा अन्नाय गैया मानसि सिथारग्रा बेबादि मानसिया सानसे थैगोन बेबादि मानसिया सानसे थैगोन बे मालाबाबो सिखांनो हानाय नङा गोथार शास्त्रआ जोंनो फोरोंदों बे मालाबाबो सिखारनो हानाय नङा दा बेनिखायनो मानसिनि जिबना जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा नङाब्ला पाप मावनायखौ रावबो गिया जोंनि अन्तराव इसोर गैयैखाय जिसुखौ फोथायनो रोङैखाय इसोर गैयैखाय जोङो पाप मावनायखौ गिया मानसिया दा बेनिखायनो जोंनि अन्तराव जुदि जिसु ख्रिस्ट'आ जुदि दर जायोब्ला पाप मावनाय मानसि सिथारनाय लोंग्लुंनाय जाग्लुंनाय फेग्लुंनाय बायदि रोखोम पाप मावनाय मूर्खनि खामानिया नोंनि अन्तरनिफ्राय नोंनि अन्तराव माब्लाबाबो जायगा मोननाय नङा नाथाय जोंनि गोसोआव जुदि गाज्रि गोसोआनो जुदि दंखायोब्ला गाज्रि साननायफ्रानो दंखायोब्ला बेयाव मालाबाबो इसोरनि जिउआ बा जिसु ख्रिस्ट'आ नोंनि अन्तराव बियो जायगा लानाय नङा नोंनि अन्तराव जायगा लानाय नङा आरो नोंनि जिबना गोरोन्थि गैयै जागोन बेनिखायनो गोथार शास्त्रआ जोंनो फोरोंबाय जोङो जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि दर बे संसाराव फिसिजानाय जुनारफ्रा बिगोमा गोनां गोजा मोसौ बोरमा दाउ अमा गासैबो बिगोमाजों फिसिजानाय बे हायावनि बिगोमाजों फिसिजानाय बिफां लाइफां जिब जुनार मिथिंगा गासैबो इसोरजों सोरजिजानाय बेबादिनो इसोरा मानसिखौ बे बाथ्रानि गेजेरजों जोंनो मिथिहोदों मानसियाबो बिगोमा दं नोंनि जिउआबो मानसिनि जिउआबो बिगोमा दं बे बिगोमाया गोथारैनो नोंनि जिउखौ बिफिनगोन सानसे अब्ला नों मा हिसाब होगोन बेनिफ्राय नों बासायजानांगौब्ला एकमात्र जिसु ख्रिस्ट'जों नङाब्ला जों बे संसाराव माब्लाबाबो बासायजानायखौ मोननाय नङा बेनिखायनो बे संसारनि गासै सुबुङा जिसु ख्रिस्ट'जों गुमजानांगोन इसोरजों अनजानांगोन इसोरा नोंनि अन्तराव थानांगोन अब्ला नोंनि जिबना बासायजानायखौ मोनगोन आरो बे दौरा नोंनि गोसोनि दरल' जानानै थानाय नङा नोंनि न'खरनि बिसा बिसौ गासै न'खरनि फेमिलियाव बे नोंनि वालनि दर जागोन नोंनि न' सकनि दर जागोन नोङो जिसु ख्रिस्ट'खौ गिनो फोरोंदो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो फोरोंदो जिसु ख्रिस्ट'खौ नोङो मालाबादि गानदो जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि गोरबोआव नों जायगा होदो नोङो फोरोंदो फोथायनायखौ नोंनि गथ' गथायफोरनो नोंनि न'खराव नोङो फोरोंदो इसोरखौ गिनो
नोङो इसोरखौ गिनो फोरोंदों अब्ला गासै संसारनि निदानफ्रा संसारनि गिनो गोनांफ्रा गाज्रि बार जिउफ्रा नोंनि नखराव सगाव मालाबाबो बे हाबनो हानाय नङा दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गोसोनि दर आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि न' सकनि वाल माब्लाबाबो इसोरा जुदि नोंनि गोसोनि दर जायोब्ला इसोरा जुदि नोंनि न'नि जुदि वाल जायोब्ला नोंहा गिनांगौ गैया नोंहा जेनिबो गिनांगौ गैया जिसु ख्रिस्ट'आ गोसोनि दर आरो नोंनि न'नि वाल इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंनो फोरोंबाय जिसु ख्रिस्ट'आ आंनो मेन्दाफोरनि दर जहाननि 10:7 बे संसारनि मानसिफोर जों इसोरजों गमजानि इसोरजों जों थानि इसोरा जोंखौ नेगोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन